Mumbai. Passenger. Hi. What's your name? Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So आं दिनै home standby खालामगासिनोमोन आरोना न'आवनो दंमोन जेरावबो थांथ'वाखैमोन. homkhaiनो माने पुलाव जाबाय फुंनि फ्लाइट just 3 sectors दिल्ली जम्मू श्रीनगर दिल्ली. So मोनथाम सेक्टर आरो हेपीमोन आरोना बिकज आङो आंनि लोगो सासेजों फ्लाइटखौ अपारेट खालामगासिनोमोन ओमफ्राय बयबो सहैग्रोबाय आंनो लास्टआव आरोना. ओमफ्राय नै श्रीनगर जम्मुनि फ्लाइटखौ अपारेट खालामबाथाय एभ्रि टाइम पेसेन्जार्सफोरा बिदि नाहरो आरोना बाहेरथिं मानो होनोबा बयबो मिन्थिखायोना जे श्रीनगरा ओरैबायदि मोनसे बिउटिफुल जायगा इन्डियानि ओमफ्राय बयबो थांनो लुगैयो आइ एम श्योर बयबो थांनो लुगैयो आंबो बिदि पार्सनेलि एकदम भिजिट खालामहैयाखै बास सानिफ्रायल' नुदों आरोना मेगनजों श्रीनगरनि एयारपर्टखौल' नुयै बिराद बर जाबाय दा एकदम माने लकेसन बिदि टुरिस्ट एट्रेक्टेड प्लेसफोरखौ बेरायहैनो गोसो स' थांगोन थाबैनो थांगोन ओमफ्राय आरो दिनै आंनि लोगोआ आंजों फ्लाइ खालामफादोंना स' आं बिराद हेप्पिमोन आरोना बिदि जोङो लाइक ग्लाभ्स थायोना जोंनि थाखाय ग्लाभ्स फैयो थ' बे ग्लाभ्सखौनो जोङो बिदि बेलुन बायदि फुलायनानै बेजोंनो गेलेगासिनोमोन आरोना ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामदों दिनै फ्लाइटआव ओमफ्राय आंनि जा लोगो बेखौ बर'बो फोरोंगासिनोमोन जे आंनि इउटुब चेनेलनि थाखाय वेलकाम खालामना हो होननानै जि मिनिबाय थाबाय सानैजों बिराद इन्जय खालामबाय आरोना जोङो जियानो जादोला फ्लाइटआव पुलाव जाबाबो बेफोरबायदि फ्लाइट खालामनो बिराद मोजां मोनो ओमफ्राय नै आंनि लोगोआ बेयाव उदासि आत्मा जानानै जागासिनोमोन आरोना नै Hello ladies and gentlemen we are on board Welcome to Indigo we are having some fun okay. Kulumbai yeah that means friends hi guys So श्रीनगराव लेन्ड जानानै जों दसे टाइम पास खालामदोंमोन आरोना लेन्ड जाखांनायनि उनाव पेसेन्जार्सफोरा ओंखारजोब्बाथाय लोगो क्लिनिंआ स्टार्ट जायोना स' बेखिनियाव जोङो 10-20 मिनिट्सनि टाइम मोनो आरोना टाइम माने बे टाइमाव सामटाइम्स जोङो जायो लोङो बाट बे जानाय लोंनायनि गेजेरावनो खामानिबो थायो आरोना केटारिं सोलियो नायनांगौ जायो क्लिनिं सोलियो नायनांगौ जायो बिदि ओमफ्राय श्रीनगर दिल्ली फ्लाइटआव जोङो इन फ्लाइटआवनो गेलेगासिनोमोन आरोना भलिबल What's your name? Yeah, Amara Latan Pal. Amira. Wow, nice name. Pal. Pal. Amira Pal. Amara Latan Pal. Amira Ratan Pal. Okay. Ratan Pal. Okay. You're very pretty. Yeah. ओमफ्राय नैबे गथ'आ जोंनि फ्लाइटआव दंमोन आरोना जा किउट खामोन गथ'आ स' गाइस फ्लाइटनिफ्राय फैनानै दसे उन्दुबाय ओमफ्राय दा सिखारनानै आं सानबाय जे नोंथांमोननि थाखाय ब्लगखौ बानायनोसै होननानै ओमफ्राय कन्टिनिउ खालामफिनबाय आरोना आं ब्लगखौ ओमफ्राय दा आं नोंथांमोननो मोनसे प्रडाक्ट दिन्थिगोन आरोना स' बे प्रडाक्टआनो जाहैबाय आगार'नि माल्टि फांक्सनेल टेन्स मासाजार स' बेयो जा मासाजार बेनि मडेल नाम्बारानो जाहैबाय TM2421 ओमफ्राय बेयाव डुएल चेनेल पोर्ट्स दं आरोना लोगोसे बेना वारेन्टिया 1 इयारनि थाखाय नै स' बेयो जा आगार'नि टेन्स मासाजार बेयाव 24 मोड्स दं आरोना जायखौ नोंथांमोना चेन्ज खालामै मासाजखौ लानो हागोन ओमफ्राय बेनि जा मासाजनि इन्टेन्सिटी बेसां हाई स्पिडाव नोंथांमोननो मासाजखौ नांगौ बा बेसां लो स्पिडाव नोंथांमोननो मासाजखौ नांगौ बेखौबो नोंथांमोना मिनिमाइज मेक्सिमाइज खालामनो हागौ लोगोसे बे मासाजाराव नोंथांमोना टाइमिंखौबो एडजास्ट खालामनो हागोन आरोना 10 to 60 मिनिट्सनि गेजेराव नोंथांमोना बेसां टाइमनि थाखाय मासाजखौ लानो गोसो बेखौ लानो हागोन बाट मेक्सिमाम नोंथांमोना 30 मिनिट्स लाबानो एनफ आरोना स' आं दा नोंथांमोना खेवनानै दिन्थिनो नै बे जाहैबाय बक्स स' बेयाव मा मोनफायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै स' बेनो जाहैबाय वारेन्टि कार्ड लोगोसे मेनुवेल आरोना माबोरै इउज खालामनांगौ माबोरै मानांगौ बेफोर गासिबो बिनि सिङावनो लिरनाय दंजोबखायो नै बेनो जाहैबाय बिनि वारेन्टि कार्डजों लोगोसे मेनुवेल स' बेनो जाहैबाय मासाज लानायनि मेन इउनिट आरोना बिनि थ्रुजों नोंथांमोना बिनि इन्टेन्सिटिखौ बा मासाजनि मडखौ गासैखौबो चेन्ज खालामनो हागोन स' बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे केबल मोनफायो आरोना स' बेयो जा टेन्स मासाजार थ' बेयो मोनसे चार्जेबल प्रडाक्टसो आरोना लोगोसे नोंथांमोना नैदि वायरखौ मोनथाम मोनफायो आरोना थ' लोगोसे नोंथांमोना नैदि पेड्सनि पेकेट मोनफागोन आरोना स' बेयाव पर पेकेट 2 पिस थायो टोटल 10 पिस थायो नैबे जाहैबाय मिडियाम पेड्स ओमफ्राय मोनसे लार्ज पेड्स थायो मोनसे स्मल पेड्स
So बेजों लोगोसे नोंथांमोना नैबे पाउचखौ मोनफायो आरोना आगार'नि पाउच so बे पाउचाव नोंथांमोना गासैखौबो क्यारि खालामनानै लांफानो हागोन आरोना बिराद हैंडी बिराद इजी टू कैरी so बेयो जाहैबाय बिनि मेन यूनिट नैबे सिंथिं नोंथांमोना नुनो हागोन A B ओमफ्राय नैबेथिं नोंथांमोना गेदेर मोनसे स्क्रिन मोनगोन लोगोसे नैबेयाव नै T means time M means mode A means नैबे A नि इंटेंसिटीखौ बारायनो हागोन लोगोसे खमायनो हागोन तो B निया नैबेयाव इंटेंसिटीखौ बारायनो हागोन आरो खमायनो हागोन so बिदि यूज खालामो आरोना so नैबेखौ बोखारनोसै आं दायो आं बेखौ अन खालामना होनोसै नैनिफ्राय on नैयाव बैटरी चार्जआ बेसेबां दं बेखौ नायनो हायो लोगोसे नैबेयाव टाइमिंखौ सेट खालामनो हायो आरोना बेयाव दा 20 मिनिट्स होनाय दङ ओमफ्राय नैफोरो मोड्स आरोना माबोरै मोडआव मसाजखौ नांगौ बिदि ओमफ्राय नैबेयो A B बिनि इंटेंसिटीखौ नोंथांमोना 20 टाइम्स बारायनो हायो खमायनोबा खमावबो लाजायो आरो बारायनोबा बारायनो हायो आरोना so बेयाव लिरनाय दङ नै A B तो बे मोननैयाव मोनसे मोनसे सोनांगौ लोगोसे बिनि जा नै बेखौ नुदोंना नोंथांमोना तो बेयाव पैड्सखौ अटैच खालामनांगौ आरोना फारसे मोनसे बेखौ खेवना लाग्रोना आङो बे दङना बेखौ नैबेथिं सोनांगौ आरोना मोनसेथिं so नैबे मोनसेखौबो नैबे फारसेथिं सोना होनोसै आरोना नैयाव नैदिखौ बेयाव अलरेडी नैदि होनाय दंखायोना नैदिखौ so बेयाव सोना होनांगौ आरोना नैदि बिराद इजी नै मोननैखौ सोबाय ओमफ्राय मोनब्रै पैड्सखौबो लाबाय नै मोनब्रै so दायो बेखौ बडियाव यूज खालामनानै दिन्थिनोसै बेयाव फै so दायो आं नोंथांमोननो आखायावनो मासाजखौ खालामना दिन्थिनोसै आरोना बे मासाजखौ नोंथांमोना बडिनि लाइक नैबे बिखुंफोराव थाइसफोराव आथिंफोराव बिखुं जेरावखि जाया लाजायो आरोना मासाजखौ बाट प्रेगनेन्ट लेडिफोरा यूज खालामनाङा बेखौ so दायो बेखौ अन खालामबाय अन खालामनानै नैबेयाव 20 मिनिट्सनि थाखाय लाबाय आरोना आं टाइमारखौ तो नोंथांमोना जुदि टाइमखौ सेट खालामनोबा नैयाव T लिरनायाव सेट खालामनो हागोन नै 30 40 नै नायदो नैबे T लिरनायाव 50 ओमफ्राय नैबेयाव M लिरनाय दङना M आव नोंथांमोना थुबानो बे मासाजनि मोडआ चेन्ज जागोन आरोना M खौ so नै दिहुनना लाबाय ओमफ्राय बे मोनसे पार्टखौ नोंथांमोना बडियाव स्टिक खालामनांगोन आरोना so नैबेयाव स्टिक खालामबाय नैबेयाव होनोसै आङो so जोंनि बडी पार्ट्सआव जेसांखि माने दुखु मोना मानो जेब्ला सायोना पेनखौ जोंनि बडिया डाइरेक्ट फिल खालामा आरोना बे पेना फार्स्ट जोंनि ब्रेनाव सौहैग्रोयो बिनि उनावसो पेना स्टार्ट जायो नालाय तो बिदिनो बे जा प्रडाक्ट बियो एक्चुअली कंट्रोल खालामो आरोना so बे पैड्सखौ माबोरै दिहुनो बेखौ आं नोंथांमोननो दा दिन्थिनोसै नैबे जा स्टिकार ना नैबेयाव दैखौ एसे टैप खालामना लानांगौ आरोना थोबनै थोबथामसो नैदि दैखौ टैप खालामना लानानै बेखौ बिदि बोखानानै बेयाव स्टिक खालामना होबानो जायो आरोना नै बेबाय ओमफ्राय बेखौ बोखानाबो दोननो हायो नोंथांमोना नैबेखौ नैदि एगेन नोंथांमोना बेखौ सिकिउर खालामना दोनफिननो हायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे प्रडाक्टखौ पारचेज खालामनोब्लाथाय आङो लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै होदों नोंथांमोना लिंकआव थांनानै डाइरेक्टलि पारचेज खालामनो हागोन आरोना नै गाइखेर लोंफैदों सायाव एक्चुअली ओंखाम जाखांबायमोन ना ओंखाम जाखांनानै मा ओंख्रि जाखो बेखौ खोन्थाग्रोनोसै जोगोनारजों नाजों जादों आरोना ओमफ्राय जाखांनानै आं फैयाखैमोन सायाव एक्चुअली ओमफ्राय गाइखेर लोंनो नागिरनायावनो गयारिया बुंबाय आरोना सायाव फै होननानै एक्चुअली ओंखाम जाखांबाथाय बियो एभ्रि टाइम टेरेस नङाबा पार्किं गाहायाव थांनानै स्टेर्सआव गाखोयो नालाय ओमफ्राय आरो आंथ' जेनेबा जाखांग्रा उन्दुयो ओमफ्राय आरो आंखौ आरो लिंहरबाय आरोना वेदारा बिराद मोजां जाना दं सायाव फै होननानै ओमफ्राय गाइखेरखौनो लाना फैबाय आं नै ओंखाम जाखांनानै आं गाइखेर सानफ्रोमबो लोङो आरोना फुङावबो लोङो एक्चुअली आंना केलसियामनि कमि जानानै दङ लास्ट टाइम आङो चेकआप खालामनायाव केलसियामनि कमि ओंखारदोंमोन नालाय स' बेखायनो गाइखेर पनिर माबा माबि बिदिनो गाइखेरनि बुस्थु बांद्राय जानो होदों नालाय बेखायनो एभ्रि टाइम ओंखाम जाखांबानो गाइखेरखौ लोङो आरोना फुङावबो ओमफ्राय हरावबो गाइखेरल' बिकज पनिरथ' जानो सुखुथारा रायताफोरखौबो आं जानो एकदम सुखुवा गाइखेराल' आरोना गाइखेरखौल' लोङो ओमफ्राय थान्दा मोजांथार ओमफ्राय नै गयारिया खैथा जादों हरनि स' दायो जागासिनो हरनि 12:35 ओमफ्राय जों सानैजों नै टेरेसआवसो दङ आरोना ओमफ्राय नै बियो मा होनो इदिखौ बे
इदि बिसनाखौ मा होनोमोनलाय Chadri. जिखिजाया फिल्मफोराव माबा सिरियेलफोराव गोदो गोदाय नुयोमोन ना माबा होनोमोनलै इदिखो छट्टा ना खट्टा इदि माबा मोनसे होनो जियानो जा बेयाव जिरायदोंमोन आरोना ओमफ्राय आरो नै दा दसे थानानै थांसिगोन आरोना न' सिङाव स' बिदिनो दसे थानोसै बेयावनो दसे जिरायनानै थांनोसै आरोना न'आव स' आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय नेक्स्ट ब्लगनि थाखाय नेनानै थादो टिल देन स्टे सेफ स्टे टिउन एन्ड टेक केयार बाय लाभ इउ अल बाय होन Bye. मा थांसै Bro, dot kita apa nih? थाबाय होमबालाय